खुलुमबाय। आं बेखौनो बुंनो सानो दे आंनि एबा जानुवारि 2 थारिखनिफ्राय न'निफ्राय बिफानि न'आव थांगोन होननानै फुंनि 8:30 बाजियाव ओंखारलांदोंमोन। बे ओंखारलांनायाव आं कलबो खालामना नायबाय बिफानि न'आव माने सहैयाखै होननानै माने जोंहाथ' आइबो गैया बैनियाबो बायहेरायावसो थायो। ओमफ्राय आगैनियाव कल खालामनायाव बुंबाय फैनो बारे फैनो हो होननानै। ओमफ्राय बेबो थांगोन होननानै सानदों आगैयाबो, नाथाय मोनासिम जोंहा बिफालानि न'आवबो सहैयासै। बे सहैयैयाव आं गुबुन गुबुन जायगायावबो बिब'फोरनियाव कल खालामदोंमोन, नाथाय बिसोरबो सहैयाखै होननानै फोरमायबाय। आवगायावथ' बिदि गैयामोन। जा मबाइलाथ' न'आवनो थायो, बिसिनायाव गारना दोनो, बबावबा बाहेरायावनो डाइनिं सायावनो थायो, इसिं न'आवबो थायो। माने बिदि कल एसेबां रायज्लायामोन। जा रायज्लायो माने गावनि बिब'फोरजोंनो रायज्लायो आरो बिफाजों रायज्लायोमोन आरो। वाइफनि मुङा अनसुमै बर'। आरो गथ'फोरनिया उपेन्द्रजित, बेयो सेथि फिसाज्ला। ओमफ्राय आरो उन्दैनिया मोनथाय बर'। बेसे बैसोनि जागौमोन? गेदेरा 8 बोसोर आरो उन्दैया 5 बोसोर जाबाय। आंथ' मोनफिननायखौ लुगैयो आरो सोरबाफोर रायजोफोरा जुदि बहाबाफोर नुदोंबा माने न'सिम खबर हरनांगौ। 8011217068 8011217068 आं फैफिननो थाखाय खावलायनाय जाबाय। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।